गसाइगाव फटमबिलनि थागिबि अर्पना मुसाहारिनि न'आव सिखावनि उदपात। गसाइगाव महकुमानि फटमबिलनि थागिबि अर्पना मुसाहारिनि न'आव थांनाय 17 फेब्रुवारि सुनिबार 7:30 मोनाबिलि समाव न'आव रावबो गैयै खाबुखौ लानानै सिखावा न'नि दरजा आरो सर्केसनि थालाखौ एरखावनानै माखासे मुवाफोर लानानै थाङो। न'नि बिगोमा अल्पना मुसाहारिया गावनि गोमानाय मुवाफोरखौ फोरमायोदि TVS scooty 125 cc AS 16 J 2641 नम्बरनि गारि, सनानि आसान गं 6, रां माखासे आरो फिसाय चन्दन मुसाहारिनि बेंक एकाउन्ट पासबुकफोर, जेरै सेन्ट्रेल बेंक अफ इन्डियानि पासबुकजों लोगोसे चेक बिलाइ, एक्सिस बेंकनि पासबुकजों लोगोसे चेक बिलाइफोरखौबो सिखावा लानानै थांदों होननानै जोंनिसिम मिथिहोदों। अल्पना मुसाहारिया बयबो रायजो राजाफोरखौ खावलायदों दि अन्नानै जाय सुबुङा बे गारिखौ सालायनाय नुस'नो थाबैनो होखानाय गावनि मबाइल नाम्बाराव खिन्थाहरनो थाखाय खावलायो। Mobile number 7896316161। फिन खेबसेबाव फोरमायबावदों दि 7896316161आव गारिखौ नुनाय लोगो लोगो खोन्थाहरनो थाखाय खावलायदों। मोनसे फोसावथाय। 2024निफ्राय 2025 मायथाइनि ड्रिम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टारनि मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय एबा देबोरगाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों नांजाबनाय गियानफुरियाव गोदानै ड्रिम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टार बेखेवदों। जायफोर बिमा बिफाफोरा सानसे थोलो गाव गावनि उन्दै गथ'फोरखौ नोजोर खालामस्लाबनो हाया एबा साख्रि बाख्रिफोराव बेस्थ' जानानै थायो, बैसोर बिमा बिफाफोरा गावनि उन्दै गथ'फोरखौ गियान होनायजों लोगोसे 2 बोसोरनिफ्राय 5 बोसोरनि गथ'फोरखौ बे ड्रिम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टाराव सोलोंथाइ होनो हागोन। बे फरायसालियाव गासै सुबिदाखौनो फरायसाफोरानो मोनफुंनो हागोन। सुबिदाफोरनि गेजेराव दं fun learning, different types of co curricular activities, age appropriate curriculum, sensory experience। बेनि अनगायैबो holistic development, safe and free learning environment, daily weekly activity record, nature corner, live CCTV security, emergency fire safety as well medical kit, air conditioning facility। बेफोर सुबिदाफोरखौ गासै फरायसाफोरानो मोननो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8638845487 एबा 9101156459 8 जानबुं नाम्बाराव फन खालामनानैबो खौरां लाहरनो हागोन।